मोजां मोनलायनाया दैथुनदो 1.5 मासल' जादोंमोन सार। बेनि उनाव आङो माने इखो होनबायना नों जुदि हिन्जाव थाखानानै आंखो मानो लांनांगौ इदिना आं इदिबाथ' थाङामोन ना नोंजो इदिना आरो आं बिबाजैखो होनदो मा नों हौवायाथ' बया जेनेबा नों हिन्जाव आंखो मानो थगायनांगौ इदिना होनदो आंजो। ओमफ्राय बिबाजैया होनबाय इबो जोंदो नांलायनायनि थाखायनो जों इखो गारहोदो आरो नोंखोबो गारहोगोन इदि होनना होनदो आरो बिबाजैया। इयो बिजनि बेसरगाव गामिनि। हिन्जावा दा थैबाय। आङो इसानि न'आव थानाय समाव इसा हाबा खालायनायाव खोनानाय लोगो लोगो न'आव थांना बिस मुलि जाना थैदो। न'आव थांना बेसरगाव गामियाव। इनि उनाव इयो जोंहानियाव फैदो आंखो दोननो होननानै। ओमफ्राय आं न'आव सोब खोथाखौनो खोथाजोबना होबायना। बेनिफ्राय गामिनि मानसिफोरा इखो आंखोबो गारगोन होनना इखो जेरै खालामदों आंखोबो बिदि खालामगोन होननानै इखो न'खरनि मानसिखौ लिंहरनो होदो कर्ट मेरिज खालामनो। इ न'खरनि मानसिखौनो लिंहरनोनो हाया कर्ट मेरिज खालामनो। खालि इदि होनो नोंसोरनि सोरबा गार्जेन जाना आंनि कर्ट मेरिज खालायनायाव खाखि जानानै बिमा बिफा जाना सहि इदि होनना थगायनो नागिरो। ओमफ्राय काबाखानिया होनो इदि जाया जोंसो थैगोन इनि जुदि इसा बिमा बिफा जाना सहि होनांगौबा इदि होनना इनि बिमा बिफा लिंहरथारनो नांगौ इदि होननायखाय इसानि न'खरनि मानसिफोर लिंहरनायखाय फैबाय आरो दा 3 जाबाय। जुनायनि इदि होनना खोनादो खिन्थु आं मिथिया अबेनि। ओं आंनि उनावसो दा आंखो लांनाया बिजनि खैरोगुरि गामिनि दैथुन दैमारि बिफानि नामा मैथि आरो बिदानि नामा बाना दैमारि। बिबाजै दं बिबाजैनि नामा भानु दैमारि भानु नार्जारि लिरो खोमा। दैथुन दैमारि बिफानि नामा मैसु। आङो बरपेटा डिस्ट्रिक्ट गोलैयो थाना हावलि गोलैयो। ओमफ्राय बरबारिजार होनो जोंनि गामिखौ। आंनि नामा मौसुमि ब्रह्म। थानायाव एजार होनायाथ' 2000 सनावनो होदो जोङो 2020 सनाव जानुवारियावनो हैदो जोङो। उकिल फार्स्टआवबो हमदो फार्स्टआवथ' उकिला होनदोंमोन इखो आं मास मोनसेनि गेजेरावनो लाबोनो हागोन ना थिनियालासि लाबोनोनो हायाखै। आंनिफ्रायथ' दिम्बे उकिल आंखो जाय कर्ट मेरिज खालामना होदोंमोन इ उकिला आङो बरपेटा डिस्ट्रिक्ट गोलैयो थाना हावलि गोलैयो। ओमफ्राय बरबारिजार होनो जोंनि गामिखौ। आंनि नामा मौसुमि ब्रह्म। थानायाव एजार होनायाथ' 2000 सनावनो होदो जोङो 2020 सनाव जानुवारियावनो हैदो जोङो। उकिल फार्स्टआवबो हमदो फार्स्टआवथ' उकिला होनदोंमोन इखो आं मास मोनसेनि गेजेरावनो लाबोनो हागोन ना थिनियालासि लाबोनोनो हायाखै। आंनिफ्रायथ' दिम्बे उकिल आंखो जाय कर्ट मेरिज खालामना होदोंमोन इ उकिला 30,000आनो जादो सार हिसाब खालामना 30,000नि सायाव थांदो दिम्बे उकिलनो होनाया। ओमफ्राय उनाव इदि जायिनि मिन्टु उकिल सारनो होदो जोङो। ओमफ्राय इबो होनबाय खामानिखौ मोजाङैनो मावगोन ना खिन्थु थिनियालासि खुनु मोजां खामानिखौनो मावना होआखै सार। खालि होनो थानानो आंनि खामानिया जोब्बाय आं जि मावनांगौ कर्टआव आं मावजोब्बाय दा थानायासो आङो ओमफ्राय कर्टनि सारमोननाव होनो सारमोनाबो थानाखौल' होनो थानायासो मिथिगौ जोंनि खामानिखौ जोंबो दा थानायासो खामानिखौ मावाखै होनबाय थायो। पानबारि थानानि पुलिसफोरखौ इदि होनो आरो सार। आरो जों सारमोननाव थांबा होनो पुलिसा दिल्लीयाव इदिना आं मानसिखौ बबाव दं मिथिया सार। कन्टेक्ट माने आङो बिथांनो पुरा मास मोनथाम कल हराखै होनलाय आं बिबाजैमोनखौ होनबाय आं केस होनोसै इदिना केस होनो होनबाय नोंलायो बिबाजैमोना खोथा हरबाय खोमा आंखौ बया होननासो राहरबाय। बुहुद बया फाखादो राहरदो सार आंखौ। नों केस होयो ना मा हो नोंसा गरिब मानसि मादो केस होनो हानो नोंसा खिनोनो जायगा गैया देखो इदि होनहरलायो आंखौ। जाहानि न'खराव दा जोङो बिब' बिनानाव 6 जन आंनो उन्दैसिन। सार दा आं मा होनना खोथानो इनि आखलानो इदि खोमा जलाय गारलाय जनाय।
फोरमानखौ होननो सानदों मा जेरै जोंनि लाइफखौ बरबाद खालायनाय थाखोमाना दं जि जायगायाव दं इ जायगानिफ्राय जेन हमनानै लाबोयो सायाव बिजिरना होनांगौ आंनि केसखौ जेरावखि दं इखौ हमना लाबोनानै एखेबारे इथ' दा गोख्रों साजा होनांगौ इखौ